खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं ब्रन दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। दिनैनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्माया बरपुखुरियाव जागायबाय। चिरां जिल्लायाव गभर्नमेन्ट मडेल कलेज लुफुंनायनि थांखियै खुन्थिया गायसनदों। सा 20 खौरांगिरिफोरनो आसाम सोरखारनि सुबुं फोनांजाब बिफाननिफ्राय साफायाव 50,000 रांनि अनसुंथाइ। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आयुष्मान खुरानाया आसामाव दावबायफैदों। भारत हादराव आरोबाव गंथाम राफेल जेट। हायद्राबाद एफसी आरो बेंगालर एफसीनि फुटबल गेलेनाया ड्र जादों। ISL। दानिया आबुं रादाब। दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। बेयो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बरपुखुरि मुंख्लं फोथाराव सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला बै सानथामनि हाबाफारिखौ थांनाय बोसोरनि बादिनो देग्लायनि बोसोरावबो गाजा गोमजायै खुंफुंलांनो थाखाय थाम-थिम खालामदों होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बै हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मेथाइ रोजाबनाय बादायलायनायनिफ्राय लानानै गोबांथार आयदानि बादायलायहोनायबो जागोन होननानै मोनथिनाय जादों। लोगोसे गुनगोनां सोलोंथाइनि गोख्रों मावथांखिनि गेजेरजों सावरायलायनायबो जागोन होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय कयला मयलायाव दिनै गंसे गभर्नमेन्ट मडेल कलेज लुफुंनायनि थांखियै खुन्थिया गायसनदों। बे हाबाफारियावनो गायसनजेननायखौ आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होदों। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बे हाबाफारियावनो BDCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' आरो BDC हाग्रा बिफाननि सोद्रोमा रनजित बसुमतारीमोनजों लोगोसे UPPL दोलोनि सानैसो सोद्रोमाफोरा बाहागो लादों। मोनथिनाय बादिब्ला बे गोदानै लुफुंजानो गोनां गभर्नमेन्ट मडेल कलेजनि थाखाय गिबि बोसोरावनो सरकारा 16 कौटि रां खरसा खालामगोन होननानैबो सुलुङाव मोनथिनाय जादों आरो गाबोननिफ्रायनो लुफुंनायनि खामानिया जागायगोन होननानैबो मोनथिदों। आरो बेजों लोगोसेनो बेखौबो मोनथिबावनाय जादों दि बे एखे कलेजखौनो बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायावबो लुफुंनाय जागोन। बे गभर्नमेन्ट मडेल कलेजनिफ्राय सोलोंसाफोरा आर्ट्स आरो साइन्स मोननै आयदानिफ्राय सोलोंथाइ लानो हागोन होननानैबो सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। आसामनि गुबुन गुबुन खौरां बिजोंनि खौरांगिरिफोरनो खेबसेयैनो साफायाव 50,000 रांनि अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सोरखारनि सुबुं फोनांजाब बिफाना फोसावदों। मख'नो गोनांदि बे 50,000 रांनि चेकखौ गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि आखाइजोंनो फैगौ 2 फेब्रुवारि खालि गुवाहाटी नोगोरमानि शंकरदेव कलाक्षेत्रनि अडिट'रियाम हलाव राननानै होनाय जागोन होननानै सुलुङाव मोनथिहोदों। बे अनसुंथाइखौ मोनगिरि खौरांगिरिफोरनि मुङानो जादों फारियै अनन्त नारायण बरठाकुर, अनुप बिसास, अरूप रंजन बर्मन, आगस्टिन तेरन, बापन चन्द्र शर्मा, बिद्युत कलिता, विपुल कुमार बर्मन, विपुल शइकिया, सम्पक वैश्य, दालेम फुकन, देबजित हाजरिका, देबकर शइकिया, दीपक शर्मा, जयन्त दास, जितेन बरकटकी, पुलेन दास, शैलेन शइकिया, सन्जय चक्रवर्ती, उत्पुल डेकामोननि मुङा सायख'जादों। बेनि अनगायैबो माखासे खौरांगिरिनो फेल'शिप राननानै बै सानखालिनो राननानै होगोन होननानै सुलुङाव फोरमायबावदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आयुष्मान खुरानाया गावनि गोदानै दिहुनजानो गोनां सावथुननि थाखाय आसामाव दावबायफैदों। मोनथिनाय बादिब्ला आसामाव थानाय काजिरङा नेशनेल पार्कखौबो आयुष्मान खुरानाया नायगिदिंदों। बिथां आयुष्मान खुरानाजोंनो माखासेमानि गोख्रों रैखाथि हानजायाबो बिस्तिबारखालि फुंबिलि समावनो जयै काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भआव जिपसि साफारिजों दावबायदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि अनुभव सिन्हाजों दिथा होजानाय आयुष्मान खुरानानि गोदानै दिहुनजानो गोनां सावथुननि शुटिंखौ सा-सानजा ओनसोलावनो लानाय जागोन आरो बैहायनो मुंदांखा फावखुंगुर आयुष्मान खुरानाया ओनसोलारि थागिबि महरै बाहागो लागोन होननानैबो सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि आयुष्मान खुरानाया काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भ नायगिदिंफैनायखौ ओनसोलारि थागिबिफोरा गोबांथार रंजानायबो फोरमायदों। भारत हादराव आरोबाव गंथाम राफेल लाबोनाय जाबावबाय। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला थांनाय बुधबारखालि आरो गंथाम राफेलआ हरनि समाव फ्रान्सनिफ्राय भारतनि थाखाय बाख्लायफैबावो आरो बेजों लोगोसे भारतनि एयारफोर्सखौ गोहो गोनांसिन खालामफैबावो।
मख'नो गोनांदि भारतनि अख्रां सान्थ्रिनि गोहोखौ बांहोनो थाखायनो थामथि हान्जानि राफेल जेट फाइटारखौ फ्रान्सनिफ्राय भारत हादरसिम आरोबाव गंथाम लाबोनाय जाबावो। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला इउनाइटेड आरबनि दा माल्टि रल टैंकर ट्रेन्सपोर्ट सुंद'यै MRTT निफ्राय भारतसिम गंथाम राफेल जेटखौ लाबोनाय जादोंमोन होननानै फ्रान्सनि इन्डियान एम्बासिनिफ्राय मोनथिनाय जादों। बे गंथाम राफेल जेटआ भारत हादराव दाजाबफैबावनानै भारतनि अख्रां सान्थ्रिनि थाखाय गासै गं 11 राफेल जेटनि गोहो जाबाय। हायद्राबाद FC आरो बेंगालर FCनि फुटबल गेलेनाय बादायलायनाया मैया इन्डियान सुपार लीग ISL आव जोबनानै थांबाय। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला मैयानि फुटबल गेलेनाय बादायलायनायाव मोन्नैबो हानजाया गल 2 सोनायनि थाखाय गेलेनाया ड्र' जायो। मोनथिनाय बादिब्ला मैयानि बै गेलेनायाव हायद्राबाद FCआनो जोबोर मोजाङै गेलेदोंमोन, नाथाय थाबैनो गावखौ ड्रपिं पइन्टआव मोनथिनाय बादिब्ला स्लिप आप थानायावबो बियो 4थि थाखोआव दासिमबो सिजननि जोबथियाव थांगोन। जेरैबादि बियो बिस्तिबारखालि तिलक गेलेगिरिया फोथाराव बेंगालर FCजों गेलेदोंमोन। कच मेनुएल मार्कसआ मिन्थिगौदि मोनसे देरहानाया गावसोरखौ बेवहाय जेननायनि थाखायसो हेफाजाब खालामगोन। मख'नो गोनांदि दिनै गवा आरो इस्ट बेंगलनि गेजेराव गेलेनाय बादायलायनाया जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।